मोनसेबाव इजराइल आरो हामासनि दावहानि गोदान आपडेट। नंगौ, इजराइल आरो हामासनि दावहाया लाबावदों गिख्रंथावसिन महर। लाख लाख सुबुंफ्रा गाजा स्ट्रिपनिफ्राय खारनो गोनां जादों। हामासनि गोबां थाग्रा न' आरो केम्पफोरखौ नागिर गाग्लोबदों इजराइलनि सान्थ्रिफ्रा। जागायजेननाय समनिफ्राय थामहिनबा सिगांनिफ्राय गिख्रंथावसिन महर लाबाय इजराइल आरो हामासनि दावहाया। 14 लाखनिबो बारा सरासनस्रा सुबुंफ्रा गाजा स्ट्रिपखौ नागारनानै थांनो गोनां जाबाय आरो बे समावबो खारगासिनो थानायखौ सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। हामासआ इजराइलनि सान्थ्रि हानजाफोरखौ फिन होनो नाजासेयावबो हादिया, देहा फाहामसालि, मस्जिद आरो गोबां हामासनि बादाफोराव एयार स्ट्राइक खालामदों इजराइलनि सान्थ्रिफ्रा। हा आरो अख्रां मोननैजोंबो थाद'नाय गैयाजासे गाग्लोबगासिनो इजराइलनि सान्थ्रिफ्रा। बे समाव फिन फोरमायबावदों खमब्लाबो 14 लाख सुबुंफ्रा गाजा स्ट्रिपखौ नागारनानै खारबाय। जागायजेननाय समनिफ्राय थामहिनबा सिगांनिफ्राय गिख्रंथावसिन महर लाबाय इजराइल आरो हामासनि दावहाया। सुलुङाव बेखौनो फोरमायदों दि गाजा स्ट्रिपनि देहा फाहामसालि, मस्जिद आरो गोबां हामासनि बादाफोराव एयार स्ट्राइक खालामगासिनो इजराइलनि सान्थ्रिफ्रा। हा आरो अख्रां मोननैबो दिगजों गाग्लोबगासिनो इजराइलनि सान्थ्रिफ्रा। बे समाव बडलेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।